Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel skill test भाइबा टेस्ट माब्ला जागोन बिनि सायाव नोंथांमोना अपडेट लाबोदों देन बिनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेशन लासिगोन आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 काट अफ बिनि सायाव डिसकास खालामगोन एन्ड सिलेक्शन प्रसेसआव दा फाइनाली रिजाल्टआ होजोबबाय जास्ट बाकी दंसै स्किल टेस्ट बेनिफ्राय नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटार दा लोगोफोर गासैखौबो स्किल टेस्ट लाखांजोबनानैसो नोंथांमोनखौहाय एपइन्टमेन्ट लेटार होनाय जागोन आरो गुबुन गुबुन पोस्टआव नोंथांमोना पोस्टिं जागोन स' बिनिफ्राय BTC आव नोंथांमोना मिनिमाम चान्स दङ मैक्सिमाम चान्स गैया बे पोस्टआव पोस्टिं जानो बाट नोंथांमोना आउट अफ BTR बेयाव चान्सआ बांसिन दङ मानोना BTC नि थाखाय एक्सट्रा पोस्ट फैहां जागासिनो दङ तो नोंथांमोना जायफ्रा साख्रि मोनगोन बे जाबाय आसामाव स' नोंथांमोना चान्सखौ बांसिन मोनगोन स' बिनिफ्राय लोगोफोर स्किल टेस्ट एन्ड भाइबा टेस्टआ मा रोखोमनि लागोन बिनि सायाव ग्रेड 4 वाइज एन्ड ग्रेड 3 आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन डेटआ माबायदि जागोन बिनि सायावबो जों बेयाव एनालाइज खालामगोन दा गोबाव खालामा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेफोरबायदि जबनि आपडेट मोननो दा गिबियावनो लोगोफोर ग्रेड 4 आ सिगांनो रिजाल्ट होग्रोदों स' नोंथांमोननिया गिबियावनो डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जागोन आरो गासैबो अकेब्लासो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टआव एबा भाइबा टेस्टआव एलाउ खालामगोन दा लोगोफोर ग्रेड 4 होनाय लोगो लोगो जास्ट नोंथांमोना भाइबा टेस्ट जागोन स्किल टेस्ट गैया जास्ट नोंथांमोना भाइबा टेस्ट लागोन एबा कम्पिउटार टेस्ट गैया आरो स्किल टेस्ट गैया बाट नोंथांमोनखौहाय भाइबा टेस्ट लानाय जागोन जेराव 5 मार्क्सनि सोङोब्ला स' नोंथांमोना नाम्बार 5 नि सोंनाय जायोब्ला मोजां नोंथांमोना जाहाथे नलेजखौ लाखायो जेरै जेनेरेल नलेज एबा नोंथांमोननि लकेलिटी नलेज जिअग्राफि बेफोरनि सायाव मोजां स' नोंथांमोननि एड्रेस बेफोरखौ मोजां नोंथांमोना मोजां एन्सार होनांगोन जाहाथे नोंथांमोनखौ इन्टारभिउ लायोब्ला स' बिनिफ्राय बेखौ दोनथ'नानै फार्स्टआवनो डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामनानै गासैबो अके जाबासो नोंथांमोनखौहाय पारमिसन होगोन स्किल टेस्टनि थाखाय स' लोगोफोर नोंथांमोना बिनि थाखाय एक्सट्रा एडमिट मोनगोन देन बिनिफ्राय पेपार 4 एन्ड पेपार 5 एन्ड पेपार 3 बे जाबाय ग्रेड 3 स' दानिया ग्रेड 3 आव पेपार 5 4 3 दङ पेपार 5 जाबाय ड्राइभार बेयाव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन ड्राइभिं टेस्ट लागोन जेरै नोंथांमोनखौ सालायहोगोन बेनिफ्राय माइनर केस जेरै गाज्रि जायोब्ला माबायदि फाहामो बेनि सायाव नोंथांमोनखौ सोंगोन देन बेनिफ्राय पेपार 4 दं बे जाबाय बेचलर डिग्रियाव ओरैबायदि दङ खायसेया डिग्रि फार्स्ट आरो खायसेया डिग्रि फार्स्ट लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट दङ जायफ्रा डिग्रि फार्स्ट नोंथांमोनखौ भाइबा टेस्ट लागोन आरो जायफ्रा डिग्रि फार्स्टजों लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट गोनाङाव पास जादों नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन जेरै कम्पिउटारनि माखासे नलेज सोंनाय जागोन बा नोंथांमोनखौ प्रेक्टिकली टेस्टबो लानो हागौ जेरै MS वर्ड खालामनाय बा एक्सेल शीट बानायहोनाय स' नोंथांमोना जेरै मेल सेन्डिं खालामनाय बेफोरखौ प्रेक्टिकली टेस्ट लानाय जायोमोन सिगाङाव नाथाय देग्लाय डाइरेक्ट नोंथांमोनखौ बिनि सोमोन्दैबो सोंनो हागौ देन बेखायनो नोंथांमोना कम्पिउटार टेस्टखौहाय जाहाथे मोजां पास खालामो मोजां सोलोंना थांखायो आरो माखासे सर्टकाट्स मेथडफोरखौ नोंथांमोना जाहाथे रोंखायो स' बिनिफ्राय दानिया पेपार 3 आव फैबाय HS पासआ जेबो टेनसन गैया नोंथांमोना खालि भाइबा टेस्टआव पास खालामबानो जाबाय खालि भाइबा टेस्टआव नोंथांमोना पास खालामबानो जाबाय जास्ट सोंगोन नोंथांमोनखौहाय माखासे नलेज दा लोगोफोर बेनिफ्राय स्किल टेस्टआ 10 डेजनि गेजेराव जानायनि चान्सआ थायो गुबुन गुबुन जबाव बेबायदि मेरिलिस्ट होयोब्ला 10 डेजनि गेजेरावहाय स्किल टेस्टखौ खालामोमोन दा जायखिजाया ग्रेड 4 आ सिगां जाग्रोगोन मानोना एग्जामा सिगां जादोंमोन नालाय रिजाल्टआबो सिगां होदोंमोन बेनिफ्राय पेपार 3 4 5 एबा ग्रेड 3 आव उनाव जागोन लासैनो गासैबो डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जाखांनायनि उनावसो नोंथांमोनखौ स्किल टेस्टआव एलाउ खालामो आरो बेखायनो नांगौखौ नोंथांमोना जाहाथे लांनो हायो 136 काट अफ थांनाय इजि नङा बे जाबाय ग्रेड 3 लेभेलाव थ' नोंथांमोना डिग्री फार्स्ट लेभेलाव 136 थांनायखौ नुनो मोन्दों जोबोर हाई काट अफ बियो मानोना ST होननाय लोगो लोगो STP आव लोगोफोर गोबां काट अफ थांदों नाथाय ग्रेड 4 आवहाय हमना ला 70 60 थांदों बे अकेयानो नर्मेल काट अफ बियो दा जोबोर 60 70 आ थांखायो देन बेनिफ्राय बे STP आवहाय गोबां दायो गोबां हारि एबा जाति दङना स' बेखायनो STP आवहाय गोबां काट अफ थांनायखौ नुनो मोन्दों लोगोसे सिलेक्शन प्रसेसआ 1:2 जोबोर खम सिलेक्शन प्रसेस लादों एग्जाम फिसखौ नायोब्ला स' एग्जाम फिसजों गोरोबाखै एग्जाम फिसआ जोबोर दङमोन देन बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ जोबोर खममोन जायनि जाउनाव गोबां काट अफ थांदों आरो आपकामिं जब फैयोब्ला बेबायदि लायोबा आरो गोबां फिस लाबावोबा थ' गोबां काट अफ थांनायखौ नुनो मोनबावगोन नाथाय आं सानो लोगोफोर सिगांनि जबाव 1:5 लादोंमोन आसाम पुलिसावबो लादोंमोन नाथाय बे जबावहाय 1:2 लादों जायनि जाउनाव गोबां काट अफ थांनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दा बेनोसै लोगोफोर स्किल टेस्टनि गोदान भिडिअ आरो नेक्स्टआव फैगोन नोंथांमोना आं आपडेटखौ लाबोबाय थागोन